गोनांमोन माथो। आयै गुवाहाटियाव थांनो गोनांथि गैला। इसोरा जेब्लायबो सैथोजों थायो होनोना। आयै देरहाया मोजां जाबाय। मा? औ देरहाया मोजां जाबाय। देरहाखौ नुनो मोनसिगोन। अलम्ब्रा लानानै फैगासिनो। दे लासै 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 फै। दे फै लासै लासै। हामबायसै दे फिसा हामबाय। जाबाय दे फिसा उथिदो। आयै एसे बावबानो नोंसोरनि मोखां आं नुनाय नंलामोन। आयै नोंखौ नुनाय नंलामोन आरो नोंसोरबो आंखौ नुनाय नंलामोन। दे जाबायसै फिसा। ओरैनोब्लाबो नोंनि नोम्मानि गोसोआ बायनानै दंखाजोबखायो आरो नोङो गोसोखौ दासिफायसै। बियो इसोरनि अननाय आरो खाफालनि लिरनाय। इसोरा जेब्ला गाव गोसो जानानै गावनि सोरजिनाय मानसिफोरखौ लाङा अब्ला रावबो मालायनि जिउखौ आद्रि खालामनो हाया। इसोरा नोंखौ अनो आरो जोंनि नखरखौ अनो। बिनिखायनो दिनै नोंनि एथ' गिदिर जेंनायाव थैनायजों जुजिनाय जिउखौब्लाबो नोंखौ दिनै बासायबाय। बिहामजो थां बाबाखौ न' सिङाव लानानै थांदो। बिनो मोजां जानाय लोंनाय जाहो। नों बेखौ जोथोन ला बेखौ नाय। बिनो आरो जानो गोनां मुलिफोरखौ सम बायदि जाहो। थांदो थां बिहामजो लानानै थांदो। फैदो देरहा। आयै जोमैया न'आव फैदोंमोन नामा? बियो न'आव फैनो मोनबावगोन। बियो न'आव फैनो मोनबावगोन आं थांनानै थासान्दियाव। बे न'आव बेहा जायगाबो गैला। जायगाजों लोगोसे बे न'आव बिनि दोंसेबो खानाय दोंनिफ्राय लानानै दोंसेबो गस्लानिफ्राय लानानै जेबो गैला बेयाव। बिनि ना गाननाय जोमनाय दंना बिनि माबा मोनसे दङ बेयाव न'आव जेबो गैला। बिनि गासैखौबो सावजोब्बाय आं। आरो बे सावनाय समावनो बियो सफैदोंमोन। आबैया बासायामोनब्ला बेखौबो सावखाबायमोन आं। फैदोंमोन आबैया बेखौ सावनो नागिरदोंमोन। बेनिखायनो आं बेखौ थिनहरबाय। दा बहा थांखो बियो मिथिला। आरो बिनि गाननाय जोमनाय बिनि बे नखरा मुवा मुंसेबो गैला। आबैया सावजोब्बाय। औ आयै थिगानो जादों। सावजोबनाया गासैबो थिगानो जादों। नाथाय नोंसोर गोरोन्थि खालामबाय। बिनि गाननाय जोमनाय सावनायजों लोगोसे बिनि जि जोम गाननाय जोमनाय बिनि गासैबो बुस्थुफोरजोंनो लोगोसे बिखौबो खाम्फा होनो होनांगौमोन। होमबा गासैबो जोबजोबखाबायमोन। नाथाय बे बाराव आयै बे बारावबा रैखा गैला आरो खेमा गैला। आफा आयै मानसिखौ खनसे नङा खननै नङा खनथाम खेमा होनो हायो। खनथामनि उपरावबो बियो बे जुदि मुगैजाथाव खामानिखौनो मावबाय थायोब्ला जों बिखौ बियो 100 बार गोरोन्थि मावदों होनब्ला मा जों बिखौ 100 बार निमाहा होगोन नामा? आयै गोबां दिननिफ्रायनो आंबो सहायबोगासिनो। नाथाय बे समाव आं आरोबाव बे बाराव सहायनो हाला। मुलि होनानै बुथारनो नागिरखाबाय आरो बेजों लोगोसे खनसे नङा खननै जों रावबो गैयै समाव देरहाखौ थांनानै गोदोना सेथे हैबावलायदोंसोमोन बियो। थिक थाक बे समावनो डक्टरा फैनानै लोगो मोनफैबाय। नङाब्लाथ' मा जागौमोन? दिनैनि बे दिनाव हय बे जोबगोन नङाब्ला आं जोबगोन। दिनै बेखौ फोजोबस्रांनानैसो गारगोन आं। नांगौब्ला आङो थैजासिम जिन्दागि जेलाव थानानै बोरायनानै थैनानै थांगोन। अब्लाबो आं दिनै बेखौ निमाहा होनो हाला। आफा आबै थांनो हो आफाखौ। बुथारथों बे आइखौ। नोंसोर बिफा फिसा बुथारनायनि थांनायावल' थाबाय। साला नोंबोथ' बुथारनो नागिरदोंमोन अराव सावनानै। थैस' थांस' नों जेराव थानांगौमोन। नोंखौ अननानै बासायनानै दोनबाय। दा नोंनि नोमफाया थांनो ओंखारबाय। मा सानखो नोंसोरो? मानसि सासे बुथारनायखौ एथ'ग्राब गोरलै सानबाय नामा? हो? नोंनि नोमफाया जेलाव थांनांगौब्ला नोंखौ सोर नायगोन सोर फुसिगोन? नों सानदों नामा आंजोंनो अरायसम थानो? आंबो बुरै देहा जाबाय। आंबो सानसे दो थैनानै थांगोन। नोंनि आयं सोरांस्रिमोनखौ सानदों नामा नोङो बिसोरजों अरायसम थानो थाखाय? नाथाय गावनि आंगोआ आंगो जेब्लायबो मोनथिनानै ला। एथ'ग्राब गोरलै नङा सासे मानसि बुथारनाया। आबै नोंनि बायदिब्ला आइया दे एथ'ग्राब गोरोन्थि मावदों बेखौ निमाहा होनानै दौलत दोननांगौ जाबाय। बिहा जेबो मोननांगौ सास्ति गैया। आइनि थाखाय आंबो लाजिनाय मोनबाय। दिनै आंनि थाखायबो बेफोरबायदि बिमाया थानायनिख्रुइ थायैयानो मोजां। बेफोरबायदि बिमाया जोबस्रांना थांब्लाबो आं सान्थि थानो मोनगोन। नाथाय बेफोरबायदि गाज्रि आखलनि बिमाया थांनानै थायोब्ला आंबो संसाराव आगान होनोनो लाजिनाय मोनगोन। ओरैनोबा गोदो गोबां लाजि फोनांजाखाबाय। हनै सिखावनि फिसाजोआ होननानै। आं बेसेबां बुंजानो? मा आं बे संसाराव सिखावनि फिसाजोआ होननानै बुंजानोसो जोनोम लादों नामा? हो? आफाया बुथारनो हायाब्लाबो सानसे आंनो बुथारथारखागोन बे आइखौ। दिनै दैजिया आंखौ बुजिनो नांगौमोन। गुबुनफोरनि फिसाजोब्ला
बिमाखौ बुजिगौमोन। नाथाय दैजिया आंखौ मानो बुजियासै? दैजिया आंनि माबा मोनसे खैफोद समाव बे आंजों मानो लोगो जाया? माथो मालायफोरनि फिसाजोफोरा फिसालाफोरा गावनि बिमाखौ बा बिफाखौ सोरबा गाज्रि होनोब्ला एथ'ग्राब नांजायो। बिमा बिफाया सोरबा गुबुन मानसिजों नांलायोब्ला बिमा बिफानि दुखुआव दिखार नांफानानै बिमा बिफा जायजों नांलायो बिजों माथो फिसाफ्राबो नांलायफायो। मालायनि खोथाखौथ' दोनथ'बाय आं। माथो इसायानो सोरांस्रिजों दुखुनि समाव दुखु जायो, रंजानाय समाव रंजायो। आरो गोदो जेब्ला इसाया सिख्लामोन, सोरांस्रिया जेब्ला आंजों माबा मोनसे जाहोनाव नांलायो, इसायाबो आंजों नांलायफायोमोन। नाथाय आंनि फिसाजो दैजिया मानो बिदि नङा? माबा आंखौ सैयासो बियो आंनि माबा मोनसे गोरोन्थि नुयोब्ला। बेथ' बेबायदि जानो नांथारामोन। ना बिखौ सोरांस्रि मोना बिबै मोना आंनिफ्राय गोजान जाथों होननानैसो मुलि दौनानै दोनखो ना माखो? माबा मोनसे जाब्लाबो आंजों थाफायैनि मुलिसो दौनानै दोनखाखो ना माखो? माथो बिदि बिलाय? दैजिया आंनि रायलायबाय थानायखौ खोनादों बियो। आरो बियो सोरांस्रिनो खोन्थानानै होदों जे मुलिखौ आंनो होदों होननानै। मानो बिदि बे गथ'आ आंजों मानो लोगो जाया? आंनि दुखुनि समाव मानो दुखु जाफाया बेलाय? न'खरनि रावबो मानसियानो एथ'ग्राब सिरियास लाथ'वाखैमोन। नाथाय दैजिया आंनि गाननाय जोमनायखौबो सावजोबबावबायसो। थारमाने बियो आंखौ एथ'ग्राब मुगै हाबदों। गाननाय जोमनायखौ सावबाय आंखौबो सावनो नागिरबावलायदोंसोमोन। आइया बोरैबा बासायनायखायसो बासायनाय आंखौ। आंनोथ' मानो गोरोन्थि मावनानै लाफ्लांखो? दाथ' आंथ' न'आव थांफिननो हानाय नंखाला। न'आव थांफिननाय माने आं गावखौनो बलिदान हैना लानाय बायदिसो जागोन। आरो अलंबाराथ' आरो बेसेबां जोंनानै दङ बे। मिन्थिगौ आं अलंबाराबो बे खेबाव बियो आंखौ निमाहा होनाय नंखाला। बेनिखायनो आं गोजानावसो खामानि मावनानै थाहैनोसै, जेराव आंखौ रावबो नुस'आ। सिरि मावनानै थाहैनोसै। जोमै, आं जोबोर मुगैनाय हाबहाबाय नोंनि सायाव। नों एफा बिदि जानो नाङामोनलै जोमै। खनसे नङा खननै नङा बारंबार मानो बिदि जाखो नोङो? आं नोंजों गोरोबनो हानाय नंला जोमै। नोंजों आं गोरोबनो हानाय नंला। आं हानायखिनिखौ सहायबोबाय। गोदोनिफ्रायनो हानायखिनिखौ आं सहायबोबाय जेसां जि जादोंब्लाबो। खिन्थु बे बारावबा धर्जनि सिमाया बारबाय। आं सहायनो हाला। नोंखौ आं बे बारावबा फोजोबस्रांमारखागोन। नों बायदि हिनजावजों संसार जानायनिख्रुइ जायियानो मोजां। नों बायदि हिनजावा संसाराव थानायनिख्रुइ थायियानो मोजां। नों बायदि संसाराव थायोब्ला संसारा गुबुंले जागोन। नोंनि गाज्रि आखलखौ गुबुन हिनजावफ्राबो सोलोंनानै आं दिनै जेरैबायदि पस्तायनो गोनां जादों, गुबुन हौवाफ्राबो बेबायदिनो पस्तायनो गोनां जागोन। बेनिखायनो नोंखौ आं बुथारनानै आं हारसिं जेलाव आलो गोजोन थाहैनोसै। थैजासिम थाहैनोसै आं जेलाव। नाथाय दा बेखौ बहा मोनगोन? मिन्थिगौ आं बियो बारा गोजानावबो थांखाया। गामियावनो सोरनावबा थागोन बियो। गासैनाबो फन खालामनानै सोंथि हरजोबनि र' आं। हेलौ। ए दाउखा नोंसो गोमथा गैया? दङ, आंजोंनो दङ। जों दाबसे जायगायाव थांनो नागिरदों। ओमफ्राय मामोन दे आंनो बुंब्लानो जागोन, आं खोन्थाना होगोन। जेबोथ' खोथा नङा दाउखा, थगायनो नाङा दै। जोमैया नोंसानाव दङ नामा? गैयाथ'। हा, जोमैया न'आव गैया नामा? गैया, बिनिखायनो नोंसानाव दङ दां साननानै फन खालामदों। गैमाराना? गैया। हा थाबालाय आं मानोथो थगायनांगौ जाखो? दे उनफ्राव फैबाय बायोब्ला आं फन खालामगोन। आरो जों सेन्टाराव थांनो नागिरदों ना, नुब्लाबो आङो खोन्थानानै होगोन दे। खोनासंलाय दाउखा, जोमैखौ लामाफोराव नुयोब्लाबो आंनि खोथा बुंनो नाङा। नों खालि नुदों होननानै आंनोल' खोन्थाहर सिरि सिरि। दे बिदिब्ला दोननोसै। दे जागोन। बिस्रानावबो गैयाबा सोरहानाव थाथावथाव? ना ददे माहानावसो दङ? हेलौ ददे, नोंस्रानाव जोमै थांदों नामा ददे? गैयाना? थगायाखैथ'? ए दे। है जेबो जायाखै, ओरैनो खबर लाहरदों आं। बिदि जिरायनानै जायनावनो मेनावनो फन खालामनानै सोंबा बेखौ मोननाय नङा। बियो बुरखायना दोननोबो हागौ। फनावलाय मा गोबां मिसाखौनो बुंखायो ओरैनोब्लाबो मानसिया। गावनि मेगनजों नुनाय बायदि माब्लाबाबो जाया। बिनिखायनो आं फन खालामालासे
न' थांनानै नायहैनायानो मोजां जागोन। हगाराथ' आं बिखौ आं बुथारथारगोन। आंनियाव केन्सार बेमार जाबायब्लाथ' आंथ' सानसेब्लाबो थैखासिगोन। बिनिखायनो थैयैनि सिगां आं आंनि हिन्जावनि आरो फिसालानि नामाव माबा मोनसे खालामना गालांनो हागोनदां। आं मा हागोन खालामना गालांनो, जेराव आंनि हिन्जावा आं थैनानै थांखांनायनि उनावबो आलो गोजोन संसार जालांनो हायो। आंनि हिन्जावनि थाखाय आं माबा मोनसे राहा खालामना गालांनो नांगोन। माथो बेलाय इसानि हौवासो जावाय सोरन। हा माथो आय उन्दैसोलाय। हायै बहाथो थांनो नागिरदों? जावाय सोरन, आं गोजान जायगायाव खामानि मावनो थांनो नागिरदोंमोन। जावायसो, आं सोरनाबा फैसा दाहार मोनगोन नामा होननानै नागिरथिंदों। जावायसो, नोंखौ लोगो मोनबाय, मोजाङानो जाबाय। जावायसो, आंनो 10 रां फैसा दाहार हरथ'। आं खामानि मावनाय फार्स्ट मोननाय बेथनखौनो आं नोंनो हरफिनगोन। जागोन ना जावायसो? न'आव गोबां अभाब जादों थाखा फैसानि थाखाय, बेनिखायनो आं गोजान जायगायाव खामानि मावहैनो नागिरदों। नोंनाव अलंबार साख्रि मावनाय थाखा फैसायाबो थोला बेफोरबायदि जालांबाय, बेनिखायनो आंनो खामायहैनोसै। हायै, खाथि खालायावनो माबा मोनसे दखान सखानफोर होनानै जाब्लाथ' जायोना, माथो गोजानाव थांनांगौ जाखो? हिन्जाव मानसिफोरखौ गोजानाव थांनायखौ मोजां होना। मालायफोरनि बुंनायावनो जुदि आंनि न'खरा गोजानाव फैयोमोनब्लाथ' आं मालायफोरनि बुंनायखौनो लागौमोन। मालायफ्रालाय माखौथो मोजां होनो, मालायफ्रा जेखौबो मोजां होनखाया। बेनिखायनो मालायफोरनि बुंनायाव आंहा जेबो लोब्बा गैया। जावायसो, नों हागोनब्ला आंनो 10 रां फैसा हरथ'दो, आं नोंनो फार्स्ट मोननाय बेथनखौनो हरगोन। दे जागोन आयै, बिदिब्ला नों बेयावनो थाथ', आं लानानै फैनि।